गुबुन गुबुन राव रायज्लायग्रा फोलेरारि सिबियारिफोरजों होंगो दोंगो जायो। सनितपुर उदालगुरि जिल्लानि गोरोबलायनाय मानावमारि जरादियानि श्री श्री शिव शम्भु कैलाशपति महालय मुखुरजिया हरिनामनि मोनसे रिंसारथिजों गोमखांदों। थानसालिनि गायसननाय सानखौ सानैनि गाब गोनां सिबिनाय हाबाफारिजों फालिनाय जायो। गिबि साननि हाबाफारिखौ जायगानि बैसोगोरा कृष्ण कदाला बेलासिनि 5 रिंगायाव जागायजेनदोंमोन। मोनाबिलि 7 रिंगायाव महाशिव पुराणखौ गागेंगागुरिनि गागि सुबुं लीलाधर नाथ देबा फरायदोंमोन। जायगानि असमिया ज्योति फरायसालिमानि आजिरा मोननाय आरो गायसनगिरि गोरायुं केशव बरुवाया नैथि साननि हाबाफारिनि समाव फुंनि 8 रिंगायाव फिरफिलाखौ बिरहोयो। गुबुन गुबुन सुबुंफोरजों लोगोसे असमिया ज्योति जुनियर फरायसालिमानि गोरायुं दिव्यज्योति नाथ दामोदर उपाध्याय, प्रेमधर शर्मा फालांगियारि, मनुज तालुकदार बायदि मुंदांखा सुबुंफोरनि नुजाथिनाया मोनसे रुजुजाथावै जाफुंसारनायखौ होदोंमोन। फुंनि 9 रिंगायाव जायगानि सिबियारिफोरजों खालहा जात्रा आरो फुंनि 9:30 रिंगानिफ्राय दामुदनि उपाध्याय देबफोर आरो पुजारिफोरा शिव महायज्ञ खालामो। बिलियानिखौ जायगानि बर' सिबियारिफोरा खालामनाय समाव श्री दिपेन नाथआ भागवत आवरायदोंमोन। मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय रायजोनि मुंदांखा नाम खनग्रा करिश्मा नाथनि नामखौ दिन्थिनाय जादोंमोन। करिश्मा नाथनि नामखौ नायनो थाखाय जायगानि सुबुंफोरजों लोगोसे गोजान गोजान जायगानिफ्राय गोबां अनजिमानि सुबुंफोरा सफैनाया नमस्थलीजों लोगोसे जरादिया चकनि सुबुंफोरखौ मुंदांखा खालामो। थानसालि सामलाय आफादनि आफादगिरि बलेन्द्र कुमार नाथ, लेङाइ आफादगिरि केशव चन्द्र कलिता, नेहाथारि रूपम दासजों लोगोसे हेमन्त चन्द्र नाथ, मृदुल पाटवारी, प्रणब कुमार दास, मुकेश बर', विवेक बरा, शंकर देखा, दीपक कदाल, प्रान्जल मेधि, खगेन कलिता, शुक्लेश्वर मेधि, कीर्तन देखा गोबांथार मुंदांखा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। हाबाफारिनि गेजेराव दरं उदालगुरिनि एमपि आरो बिजेपिनि रायजोआरि आफादगिरि दिलीप शइकिया देबा थानसालिनि थाखाय थिखानाय मोनसे अडिटोरियामनि अनथाइ खाम्फा गायसननानै होयो।